दा जोंना नै नानि मैना आंनि चेनेलाव कभार डेन्स फैगासिनो दं आरोना एसे उनावनो दा बे नानि मैनाया जोंहा कभार डेन्स होगोन आरोखि ओरैबादि पारफेक्ट मोसाखायो दा नोंथांमोना आंनि चेनेलनि दारैनो नुगोन आरोखि ना DSLR गोगोम जों ओरैबादि शुट खालामखागोन सिनारियालाय मैथो मैथो लागोन बेयाव लागोन एसे नायलांबाय थानो आंनि मोसानायखौ नायलांबाय थाबा जाबाय औ ओमफ्राय खालामाथिया हाजो आगरावबो लागोन नामा आच्छा दे नुगोन दे लोगोफोर एसे उनावनो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनै गोदान ब्लगाव दायो आङो दंफैयो न' साखाथियावनो न'नि एसे सानजाथिंजाय जोंहा मोनसे बहुत मोजां जायगा दं आरोना बैग्रिबारि दा बेयावहाय जोंहा नानिमोना गोबांथार DSLR केमेराजोंहाय फट'शुट खालामजागासिनो दङ दा आङो बेयावनो दंफैयो ब्लग बानायनो थाखाय आरो बेजों लोगोसे आंबो मोनसे कभार भिडिअ बानायगोन आरो एसे उनावनो दा बे कभार भिडिअ सोर नानिमोना बाहागो लागोन एबा मोसागोन आङो देखायखानोसै आंजों लोगोसे दं नानि अनजालि आरोना रियेल नामा अनजालिसो दा कभार डेन्सखौहाय रियेलि लाबोगोन आरोखि ना नोंथांमोना ओरैनो जास्ट ओरैनो बुंदोंसो नामा साननो हागौ माने आं लाबोगोन एसे उनाव लाबोगोन आरो नै बे नानिखौनो आं ओरैबायदि कभार डेन्सआवहाय मोसाहोगोन आरो दा बुहुत ओरैबायदि मोजां मोसाखायो नानिया नोंथांमोना नायब्लासो नुनो मोनगोन आरोखि ना सिगांखौथ' ओरैनो मोसालाबायखादों जास्ट माने ओरैनो सिगां हगारलाबायदोंमोन दा बानायथ'नाय जायाखै दा बेखौनो आङो मोसाहोगोन आरोखि दा एक्साइटेड दा मोसानो जेनेबा कभार डेन्सखौ ओमफ्राय माबाफोर बुंनो गोसो नामा ओहो जेबो बुंथ'ला आं बानायनानै उनावसो बुंनोसै औ फार्स्ट टाइमावहाय माने मोनसे बानायग्रोगोन बेनि उनावहाय माने पाब्लिकफ्रा सापर्टखौथ' निस्सय होखागोन मोजां मोनदोंना मोनाखै माने बेनि उनाव बुंगोन आरो कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो दा एसे उनावहायनो खालामगोन निउ इयाराव आरो ना दा नेनानै थाबानो जाबाय आरोखि लोगोफोर बायबायथ' आरो बेजों लोगोसे आंजों लोगोसे दंफायो नानि रिसिमा दा आं बिसिनावहाय बर'दिनावहाय ओरैबायदि बेदर जानो थांगोन आरो ना अमाथ' बुथारखायो ना नोंसिना ओमफ्राय बर'दिनावहाय मोसानो थाखाय रेडिखासै दा ओरैबायदि रेडिखासै दांखागोन मोसानाया सिथ्ला गुहोजोबलायखागोन ओमफ्राय गाननाय जोमनायफ्राथ' बेलकुल बायजोबखाबाय ने आच्छा रेडि ओमफ्राय दा आङो नानिमोनावहाय ओरैबायदि जाहैगोन आरोखि बर'दिनावहाय ना मा होनो औ बयबो मोसागोन दा जोंना नै फंबाय सुलेमाना ओरैबायदि फट'शुट खालामगासिनो दं आरो ओरैनो हबद्रा खेबसे ओमफ्राय मोजां दा खबर सबर आच्छा चाइना बर्डारनिफ्राय फैनाया बावखाखै इयो थांफिनला दा थांफिननाय जायोना मायो र' नायग्रोनायसै आर्मिफोरनि केम्पआवसो ओरैबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा नै जोंना फंबाय थिराङा एसे लाइनसो नांदों नामालै दे होदो दि जोंना नै नानि रिसिमा फटक लाबावगोन दा ने दे मोजां दा खबर सबर दा जोंना नै नानिया रिल भिडिअ खालामदों आरोखि ना गामिनि गोजा दै लोगोफोर ओरैबादि कभार डेन्स फैगासिनो दङ र' वाव जोंना नै नानिया बे स्टाइलनि लाबाय आरो ना फटकआ नानि रिसिमा औ नायदो मडेलखौ दे आं देखायगासिनो दङ औ दा नै बरिया लादो आरोखि जारलासो दै फट'शुटआबो दा नायदो लोगोफोर मा रोखोम नांदों जों गामिनि गोजाना नानिमोना दा जोंना नानिया नै बे स्टाइलनि फटक लादों आरो ना नै लागाव मानि जाखो बेलाय स्टाइलालाय थौस डेन्जार रेडि खादा कभार डेन्स मोसानो औ जोंना मावबाय दानि सुजुमाया गारि सालायनाया लागाव ह गिदिङा फै गिदिंबो लागाव होना हो साखावना हो वाव लागाव साखाव गिदिं एमटि बरियानो फंबायनि साखावनायदों आरो ना
जानाय नङालै बारा सारला सारलि खालामनो नङा बोरैबा हान्थुदोलाबा दिगदार जागोन आंना जोंना नै बिनानाव सनालिजों ओमफ्राय फंबाय दाखुराजों लागावदों फट'आ बिब' फंबायसो दे माबा लागासिनो इउटुबाव इउटुब नङाला माबामोन नालाय नुनांगौ जाखो आं नुयिनि खालामहरगोन ना लागाव दा बैग्रि जागासिनो दं आङो नै ओंखायनो ओरै बाबुमोना होदों आरोना फट'शुट खालामगासिनो दङ नै दे ला दे औ लादो दे दे फैजोब गासिनोबो अल फैजोब दे बाबुआबो फैदोरा आच्छा ओइ मा रोखोम मोनदों फट' लानानैलाय माथो आच्छा दे